हेलौ लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। नै जोंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जाहा दिनै बिबोनांनि हाबा आरोना लोगोफोर, जाहा आइनि बिनानावनि फिसाजोनि हाबा आरोना, जोंनि फुराना गामिनि आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जागोन आरोना लोगोफोर, हाबानि भिडिअ नालाय। नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर।
Kau ini mana thonta ni thonta ada ni apa? kita lah, kita. Kami kan Aja kau mau mana? Diam boleh. Man kenal kalau mata bari kami ni masih apa dulu kami kita tanah kena sama masih be ini be habaफारि जों खुंनानै थांखियानो जादों फैना लांनाय आरो लांनो फैनाय आरो हरनो लाहार फाहार खालामनाय बेवहाय जोंहा गोदोनि आबै आबौआनो जाबायदिनो आसार खान्थिजों बे आसार खान्थि दिन्थिलांदों बेबायदिनो जायाखैब्लाबो जानाय महरै दिनै जोङो बिबाय खानायनि हाबाफारिखौ लाबाय जाहाथे बे खैफोदनिफ्राय बासायनो हाथों एबा बोरै हैनो हाथों बेबायदिनो संसाराव आलो गोजोन जाथों जानो हाथों अराय सम इसोरा नायस'नानै बिसोरनि जिउमाखौ आलो आलो दैदेनलांथों बहाय जाबाय ना सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना जारौ माइनाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों खेबना होगोन गन्थंबो ना होगोन गामिनि आबै आबौमोनहा लाना फैगोन नोंखौ जै होयै होयै साहानि गोथार नमा न'आव जै होयै होयै साहानि गोथार नमा न'आव सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना जारौ माइनाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन
बेंफार दामनायजों दुहुला बुनायजों मोसागोन बयबो हायला हुइला बेंफार दामनायजों दुहुला बुनायजों मोसागोन बयबो हायला हुइला दोलै नोगोर गाजा गोमजायै खुंना होलांगोन गामिनि आइ आफामोनहा नों दागाब माइनाव बिखार नांहाब नांहाब आंमा सुरहाब सुरहाब नों दागा बिखार नांहाब नांहाब आंमा सुरहाब सुरहाब नों दागा सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना जारौ माइनाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन नों फैगोन
ơi ơi má gặp nó đá rồi ơi mà ba à, lấy cái gặp nên nó không mà
กับนายกับว่าหนึ่งไหนอ่ะนี่ด้วยบางกระโดดอายุเหมือนว่าจะไปมาลบในเลยพี่เลยอ่ะอันหลังเราคงแบบบน
Oi, boleh, bini apa tu? Bini apa tu? ये गाबना nggak apa दुर्बल जायो थांजोब्बाय लांदां जाथाङासै बिमा फिसानो बिमा फिसा थाङासै मामियानो देनालै जानै मामिजों आंजों नामा जादिनाव थांगोन नामा देरबा मामि देरबा थांगोन जोंहा लांदां जालायबाय खालिनो